फाइनाय 3 डिसेम्बर दिल्ली अभियान थांनाय तिप्रा मथा आबुनि बागै आम्बासानि बिसिङाव ख्लायनाय बागमारा बाजाराव कायसा लामा हिमबटक ख्लायजाखा लामा हिमबटक पाइमानि यागुल बाजार सावबो ख्लायजाखा आरो थाङै मानजोगैख्या वेजनल चेयारमेन बरम गोनां रंजित देवर्मा अ बाजार सावबो अमर साका बिस्कानि 3 डिसेम्बर दिल्ली अभियान बरक बांखे ओ आम्बासा आमसाय थाङै मानातै ग्रेटा त्रिपुरानि सानमान तेबो फानग्रा खायमानातै आबुनि बागै अबा सभा ख्लायनि साका जों दिनै बागमारा हातिओ 3टा बिसिनि बागमारा लालसरी ताइ कैसा बलराम ओ 3टा बिसिनो तै कैसा आरो जों रेलि खाय दङ ताइ बाजार हाति हेंगाखाय अमो चिनि उद्देश्यका फाइनाय 2 तारिख डिसेम्बर दिल्ली अभियान दङ ओ दिल्ली अभियान न जाहाते सक्सेस खालायनानै ताइ लुकुरंनि थानि चिनि को कुसगुइ रिनानि बागैनो दिनै चिनि बाजार हाति ताइ रेलि हेंगाखाय जों खाख्लायो कतर नि बिसिंग जोंखौ कामी आमसायाबो लुकुरनो तेबो चिनि गेटा टिपारलेननि एवं बुबागारानि खानि कगनो कुसक रिनानि बागैनो जों दिनै ओ बागमारा आमसायो चिनि आमसे कतरमा रेलि खायना थांतंगो खाख्लायो फाइनाय 2 तारिख डिसेम्बर दिल्ली अभियान चिनि ओ आम्बासा आमसायनि बा ओ आमसायनि लुकुरगो गोबां मा थानानि बागै ताबो खाथं खाजंलाय दंगो विशेष करे TWF YTF एवं तिप्रा मथानि बर रकाबो थानानि बागै ब्लाय खाथं खाजंलाय दंगो एवं दिल्ली नि चिनि जे अभियान अबो जों सक्सेस होनायनि खाख्लाय दंता।